आरो सोरबा सासे बबेबा मोनसे जायगायाव थांनायखौ आङो दिनै क्लियार खोन्थाहरो जेन'बा बबेबा मोनसे जायगायावहाय माबा मोनसे प्रब्लेम जाबाय बेवहाय गावनि पार्सनेलिटी लाभखौ खालामनो थाङालासे माने गासिबो बर' इउटिउबारफोरजोंहाय मोनसे सावरायलायनानै डिसकास हाय लोगोफोर माबोरै दं आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ दिनैनि टपिकखौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आं सोरनि सायाव मानि सायाव भिडिअ लाबोदों आं बारा गोलाव बुंनो साना भिडिअआव जास्ट नोंथांमोना ससे क्लिप होनो सानदों आं बिथांमोना मा सावरायदोंमोन बिथांमोना जोबोर मोजां बाथ्रा सावरायदों आं बिथांमोननि सावरायनायाव आं सापर्ट होदों बे सापर्ट होनायखौ नोंथांमोननो आङो एसे दिन्थिनो थाखाय लाबोबाय आरो नोंथांमोना बिथांमोननि फुल भिडिअखौ नायनो हागोन बिथांमोननि भिडिअनि लिंकखौ आङो गाहायाव होगोन नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आङो माने जोबोर गोजोननाय मोन्दों बिथांमोना गासै बर' इउटिउबारफोरनि बागै बाथ्रा सावरायदों मोजाङानो जादों बिथांमोना बिदि जुदि सानदोंब्ला आं बिथांमोननि बे साननायाव सापर्ट दङ आङो गोसो गोरबोजों आङो वेलकाम खालामो बिथांमोननि बे थांखिखौ आसा खालामो फैबाय थानाय समाव बिथांमोनजों आङो भिडिअ बानायफानो मोनगोन आं बेखौनो मिजिंथियो दाथ' सम्भब नंखाया आं बाहेरायावसो थायो नालाय दा गोसो जाब्लाबो आं हाखाया भिडिअ बानायनो स' आङो फैबाय थानाय समाव न'आव थांबाथाय आं बिथांमोनजों भिडिअ बानायनो मोनगोनखौ आं आसा खालामो स' नोंथांमोना नायदो बिथांमोना मा सावरायदों ससे क्लिप होनो सानबाय आङो ओमफ्राय फुल भिडिअखौ नोंथांमोना थांनानै नायबा जाबाय बिथांमोननि चेनेलाव प्लिज अननानै बर' इउटिउबारफोरखौ आंबो खावलायो जे आं गोसो गोरबोजों जेन बिथांमोननि बे थांखियाव सापर्ट होलाय बयबो खौसे जा मानोना बिदि खौसे जायोब्लासो माने नोंबो आंबो गासिबो दावगानो हागोन आरोना अनलायनाय थागोन बिपद आफद खैफोद आफदाव हेल्प मोनलायगोन बयबो सापर्ट होलायबाथाय आं बेखौनो आंबो आसा खालामो नोंथांमोना नायदो एसे मा बुंदों बिथांमोना मा सावरायदों ससे क्लिप होनो आं सानबाय आरोना नायदो नोंथांमोना बर' इउटिउबार हिसाबै जोङो खौसेयै थालायलांबाय थागोन हेफाजाब होलायलांबाय थागोन आरो सोरबा बबेयावबा माबा मोनसे प्रब्लेमफोराव गोग्लैयोब्ला जोङो बेखौ मदद होनोबो नाजागोन माने हानायखिनि नङा आरो सोरबा सासे बबेबा मोनसे जायगायाव थांनायखौ आङो दिनै क्लियार खोन्थाहरो जेन'बा बबेबा मोनसे जायगायावहाय माबा मोनसे प्रब्लेम जाबाय बेवहाय गावनि पार्सनेलिटी लाभखौ खालामनो थाङालासे माने गासिबो बर' इउटिउबारफोरजोंहाय मोनसे सावरायलायनानै डिसकासन खालामलायनानै थांनायखौ आङो लुबैयो आरो नोंथांनि साइडनिफ्राय मा आंनिफ्रायबो बेनो जेनेबा आङो डाइरेक्टलि बुंनोसै मोनसे बाथ्राखौ माने आं दाख्लैहाय जेब्ला सिक्किमाव दङमोन अब्ला बे जोंहा मोनसे बे गुवाहाटीनि बरबारि ना बेयावहाय एसे प्रब्लेम जादोंना बेयाव सरकारानो न' बुफायदोंना बे थांनायाव आं मोनसे भिडिअ नुदों ओमफ्राय आं रावखौबो मेनसन खालामनो गोसो गैया माने आंबो एसे जेनेबा आं ओरैबायदि लुबैदोंमोन माने आंनि साइडनिफ्राय जेन नोंसोर डाइरेक्टलि थाङालासिनो खनसे बर' इउटिउबार हिसाबै बयखौबो कन्टेक्ट खालामनानै खनसे डिसकास खालामनानै जोङो बेयाव माने डिसकास खालामनायनि उनाव थांबा बेलेग मोनसे मोजां खोथा जायोमोन आरोना इउनिटि जागौमोन ओमफ्राय बेफोरबायदि अब्लाबो दायो जोङो मोनसे सावरायगासिनो आदाजों आंजों ओमफ्राय नट अनलि आदा जों जेसेबां बर'फोर दङ जोंनि बर' इउटिउबार्स दङ आं गासिखौबो कल खालामजोब्बाय जों सानैजों ओमफ्राय रायलायबाय बयबो सापर्ट होदों थेंक इउ स' माच बयखौबो जायफ्रा जोंनि भिडिअखौ नायदों जायफ्रा बर' इउटिउबार्स आं बयखौबो खावलायो नोंथांमोना बिदिनो जोंजों सापर्टआव होबाय था एन्ड नट अनलि जोंखौल' जों बयबो सापर्ट होलायगोन जेसेबां हायो आं बेखौ खावलायो आरो आं जोबथारनायाव फंसे बाथ्रा बुंनो सानदों जोङो गोबां इउटिउबारफोरखौनो कन्टेक्ट खालामबाय आरो गोबांनि गेजेराव सोरबाया थालांदोंब्ला कमेन्ट सेक्सनाव फै नङाब्ला आंनि अफिसियेल फेसबुक पेज दङ बेयावबो मेसेज खालामनो हागोन इन्स्टाग्रामावबो खालामनो हागोन भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनानै दङ बेवहाय क्लिक खालामनानै नोंथांमोना आंबो गोसो जानानै दङ होननानै जुदि सानोब्ला नोंथांमोना मेसेज खालाम नोंथांमोननियाव जोंनि वाट्सएप नाम्बारखौ मोननो हागोन आरो कलबो रायलायनो हागोन जोंनियाव बर' गोदान गोबां इउटिउबारफोर दङ जुदि इउनिटिखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना जोंजों आखाइ हमफानो हागोन जइन जानो हागोन आरो उनावहाय जोङो माब्लाबाबो गावस्रानाय नङा आरो बेफोर गासिबो लिस्टआ जोंनियाव थाजोबगोन आरो जोङो सोरबा सासे माबा मोनसे बिपदआव गोग्लैयोब्ला जोङो बेखौ बोखांलायनोबो जोङो नाजालांगोन आरो मदद खालामलायलांगोन थ'